हेलो लोगोफोर एक्चुअली दिनैहाय ना क'क्राझार दाखालि थांदोंमोन उदालगुरि हरनै थाहैबाय उदालगुरियावहाय ओमफ्राय दिनैहाय आरो थिक क'क्राझारावहाय मोनसे खामानियाव थांनि बिबो खामानिया जाहैबाय XNDFB बिसोरनि मा खामानिथाय आं बेखौ मिथिरोङा जाय हक नैबे ब्लगा न'निफ्रायनो नङा होमबा दा रयेल एनफिल्डखौ नैबेखौथ' लांनो हानाय नंला नैबेखौ बे बाइकखौ ओमफ्राय बे बाइकआ एसे सार्भिसिं खालामनांगौ गाबोन ओमफ्राय समबाराव श'रुमाव हाबगोन बियो हाबखांनानै नायनोसै मा जालाङो दिनैनि ब्लगा ओमफ्राय लामा हाइवे रडसो जागोन दे ओमफ्राय ब्लगा बारा गोलावबो जानाय नङा सर्ट जागोन ओमफ्राय डाइरेक्ट लकेसन क'क्राझार नङा होमबा बावहायसो जों मोनगोन थ' बिदिब्ला नायलांबाय थानोसै गारियावसो दिनैहाय स्कुटि होलांलायनोसैलाय आरोबाव अयथासार गुसु आलांगियाव सफैलायलायबायलाय ओमफ्राय आलांगिनिफ्राय दा माहाय थांनाय जायो उदालगुरि थांबावो उदालगुरि थांथ'लांदां दिनैहाय ओमफ्राय ओरैहाय XNDFBफोर दंलाजोबथारो नोंसो नुजालायबावबाय आंखौबो खालामदो आलांगियावहाय दा मा मोनजालांबावो जानोसो फैखादों जानायबोलाय दमासिनि एक्चुअलि जि जायगायाव फैनांगौमोन बावहाय फैबाय ओमफ्राय खामानियाबो साक्सेस जालांबाय मोजाङै मोजां दा जोङो न' फारसे दावखोलांगासिनो दङ दिस इज दा मेन रड येस बियो जाहैबाय मेन रड ओमफ्राय बेयो जाहैबाय मेन रड ओमफ्राय दा जों मोनसे जायगायाव थांबावगोन क'क्राझार थांनाय मेन रडआव थांबावगोन मोनसे फिसा प्रग्राम दंबावो बे प्रग्रामाव मा जायो नायनि ओमफ्राय बियो बे प्रग्रामनि माखासे माबाफोरखौ मेन चेनेलावसो नुगोन यास मेन चेनेलाव थ' लोगोफोर थांगासिनो थानि कारिगावआव सफैबाय कारिगावआव सफैनानै ओमफ्राय कमला बाजार दिस इज दा अरेन्ज मार्केट यास नोंथांमोना नुखाबाय जानांगौ बे कमला बाजार ओरै साइड लेफ्ट राइट अरेन्जनि बागान वाव बिबार दंलायोनो लागोन बिलाइ ओमफ्राय नै बबेनि भुटाननि कमलाया हा गोखैनो माथो भुटाननि कमलाया गोथैखादा हा ओरै साइडजोंबो दङ लागोन बावहाय जाहैबाय भुटाननि कमलाल' मोनो ओमफ्राय जायगानि नामा जाहैबाय क'क्राझार ओमफ्राय ओरैहाय बे रडजों थाङोब्ला डाइरेक्ट जोंनि मा होननानै बुङो क'क्राझार दावथुन बिखा सुइजारलेण्ड BTC आवबो सुइजारलेण्ड दङ बे जायगायाव मोनहैगोन आरोखि यास नोंथांमोना गासैबो खोनाबाय जानांगौ सुइजारलेण्डआबो नङा होमबा बेफोरबायदि थ' जों बिदिब्ला क'क्राझार सुइजारलेण्डआव जोङो थांगासिनो खांख्लाबादा बाजार मोनफैबाय दे खांख्लाबादा ओमफ्राय बे फुलकबिया बेसेबां 30 थाखा ओमफ्राय टमेट'आ 40 ओमफ्राय बेलाय खांख्लाबादा बाजार एसे गिदिंना नायनि नामा नैबेखौ लानोबाय बेबो हले बिराद फ्रेस जागोन नैबे ओइ बिदि नङा बेसेराफोर बिराद हामा बिदि बुं नैबे बेसेबांथो आं लानायसै गोखै दा एसे गोखै लानायसैलै लानांगोन बेखौ ओमफ्राय बेलाय बे 40 बिबो 30 न'निखा नामा मा जायगा मोनलाय बे खांख्लाबादायाव गया बेसेबां बिलाय ओमफ्राय मुला खय थाखा 10 थाखा लकाल एकटाथ' 2 জন মানুহ তো হ'ব ৰ বাজাৰটো অলপ ঘূৰাই চাম
खांख्लाबादा बाजाराव एसे हाबनि ओइ मा लागा फंबाय बिस्किट ना माथो दाहाय बे प्रग्रामनि आच्छा आच्छा आं ए टमेट' फान्थाव थाइनै लाबाय एसे गिदिंनिसै मा राव होनखोरा बुजिलायलाङा बे थासुमलियालाय खय थाखा 20 টাকা কেজি केजि 20 টাকা बा দেব কয় কেজি দেব 15 টাকা দেব 15 आधा केजि दिबे दे दुइटा आधा केजि दुइटा मानुथ' बेसे हबब्रा हा नों लानो दा बाजिया लागोन आदा मोननो आयं गैया दे 1 केजि दिबे 1 केजि दिबालाय दुइटा भागा करिबि दे 2 কেজি না দুইটাই হবে ও দুইটা ভাগা করিবি লাল লাল তাই দে লাল লালটা ভালকে মনবাই করিব না নাই লাল আছে ওই ভালকে পাকিব ভাল ভাল একদম ভাল দে 2 কেজি উঠা দে ঘর কোন জায়গা আমগুৰি বা বহুত বাগান আছে নাকি थासुमलि लालायबाय नै আর ইটো খাইলে কি হ'ব কি আছে পয়সাটো যা কি আছে ভাল আছে না আর একটু বেশি হবে না খাইছে নাকি কিন্তু খাওয়া নাই বাজৈ ভাল আছে একবার খাইলে আৰু আহিব নাকি আৰু মনত পৰিব লাগে মুলাকো কোনছে যাইয়ে নিমানা এক মুঠা নিমানা ওইছে নিছে ওই একটাটাই হ'ব ভাগা কৰি খাব একলা একলা না এটা নে পয়সা ওইটা নে কয় টাকা এটা ভাগা এটা 10 টাকা ভাগা 10 টাকা ভাগা লানছিলাম নং লানিছে লাফাজों লাগাইছি তাই লাফা দङ লাফাজों ভাগা 10 টাকা নে ভাগা মানে ওই বাসাটা কি বাসাটাও 10 টাকা না হয় সবটা নেব সবটা লাগে না দুইটা দিবি আচ্ছা মা তিনটা 20 টাকা নে না না দিব দিবে ব্রা বাজৈ বাজে এক্সপ্লেন না দিব দিব ব্রা বাজৈ রাস্তায় না না ওইটা 500 লাগছিল যে दे मोजां जुना हरथारदो दे नोंनाला बाजै बेसेबां बियो 120 टाका নে 120 बबेनि बाजै नोंसोरो এই 16 নি 16 बो दङ गामिनि नामा 16 17 गामिनि